आङो जेलाव माखासे जाया बे हारसाफ्रा एन्जरखौ आं एन्जर हमनानै जायो। आच्छा जेलखानायाव एन्जर हमनानै जायोमोन आं। उफाय गैया नों मोजां एखमबा ना होयो एखमबा दाउ होयो बेथ' थोनायसो जाया। ओमफ्राय जरहाटआवबो गुवाहाटियाव फ्राय एन्जर हमनानै सावनानै जाबाय थादों। बर'आ मा देवानि मानिबाय थादों बे फाग्ला बिदिजों जायो। যদি বিজেপিয়ে কয় যেনিবা বিটিচি দখল কৰিব লাগে ইহঁতে বিটিচিটো দখল কৰক মই অসমটো দখল কৰিম পাৰিব এৰি দিবলৈ মই যদি গোটেই অসমত ঘূৰে পাৰিব সব উল্টা পাল্টা হৈ যাব অকল বিটিচি দখলৰ কথা কিয় কয় গোটেই অসম দখলৰ কথা ক ভৱিষ্যতো এতিয়াতো কৰিছে পিছত এইবিলাক কথা ক কি বিটিচি দখল কৰিম আপোনালোকে বিটিচিটো শাসন কৰক বিজেপিয়ে মই গোটেই অসমটো মই শাসন কৰিম কিন্তু বিটিচিত বিজেপি কৰি লাভ নাই কোনো লাভ নাই যিবিলাক বিজেপি সোমাইছে এইবিলাকতো আমাৰ ৰিজেক্টেড মাল ভাৰত চৰকাৰে বা অসম চৰকাৰে যদি কৰি দিয়ে আমাৰ আপত্তি নাই কিন্তু এইফালেও ডিভাইড 50-50 থাকিব লাগিব ডিভাইড 50-50 থাকক 70-30 থাকক সব কাক ভয় কৰে এনডিএফি তো শেষ এতিয়া শেষ পেয়াৰ কৰি পেলাই আলোচনা কৰি কেতিয়া যে একৰব নাজানো আমাৰ পাৰ্টিৰে মানুহ এজন দুইজনে হয়তো নিশ্চয় মোৰ লিডাৰশ্বিপটো ভাল পোৱা নাই সেইটো মানে গাত দি লৈ পেলাই এইবিলাক থাকে নিজৰ গাত দিটো মানে মই যে দেখি আছে সি ভাল কাম কৰা নাই তাক অলপ ঠিক কৰিব লাগিব সেইবিলাক গম পাই গোটেই গম পাই পেলাই মোৰ বিৰুদ্ধে আমাৰ মন্ত্ৰী দুজন আছে আমার বিটিসি ইমান কিবা নাই দরকার নাই আমি যথেষ্ট এনেকুৱা পইচা খোৱা মানুহ নহয় মই যেনিবা বিটিসি দখল কৰিব লাগে ইহঁতে বিটিসিটো দখল কৰক মই অসমটো দখল কৰিম পাৰিব এৰি দিবলৈ बर'नि मारै रायलायनांगौ बर'निखौलाय बिटिसिनि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौथ' जाखाया बिसोर मिलायखाया दाहाय गोजाम गोदान गैलालै नोंसोरो मिलायनायखौ आङो मिलायनायनिसो बुंदों आरो मिलायनोनो आं बिदि खालामदों मा बिसोर 20 बोसोर जाबाय होनलायनांगौ जायो बे माबा जायाना बिसोराबो मोनसे ग्रुप थाबाय दा ओंखायनो आं बुंदों ओरैनिबाबो बिसोरजों रायलायनानै समाधान जाया ओंखायनो आं बिटिसिनि बाहेरानिफ्राय कमेन्टखौ बिबाय थादों आङो गभर्नमेन्टनि मानसि दा मिथिबाय नोंसोर बिसास खालामा जानो हागौ आंबो गभर्नमेन्टनिसो मानसि दा भारत सरकारावबो दङ जोङो आसाम सरकारावबो जों दङ नोङो मा रायलायखोमाया गासिबो जोंनाव इनफरमेसन दंजोबो देनाय कार्बि आंलंना बुंनाय आं होननायखौ मा सानदों नोङो बे बिटिसिनि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौथ' जाखाया बिसोर मिलायखाया बे आं होननाय प्रप'जाला जागोन ना जाया ओरैनिफ्रायबो 15 जन ओरैनिफ्रायबो 15 जन होननाया नों मा सानदों हा जायो बिटिसिनि मानसिफोरना आं सोङा गलाघाटआ मा होनो ओरैनिफ्राय 15 जन लानानै बानायसै जायोना गलाघाट सनितपुरा मा होनो जायो ओमफ्राय गलाघाट मा बुङो गलाघाटआ मोननै जाना थानाय बायदि जाबाय नालाय ओरैनिफ्राय 15 जन लानानै ओरै फिदिंसै मिथिबाय बे बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनाव सोंबा जेबो जानाय नङा ओंखायनो आं बिटिसिनि बाहेरा डिस्ट्रिक्टनाव आं सोंदों गुवाहाटि मा होनो नोंसोरो बे ओमफ्राय गुवाहाटिनि उनाव गवालपारा ओमफ्राय मा दंबावोमोनलाय लखिमपुर गोरोबनाय बायदि जाथोंसै रायजो गैयालै बेहाय गासैबो थेदारजोब सनाथा बुंदों बै आंनि बायदिब्ला दहाय माबा गुवाहाटि बिथां बुंनाय बायदि जादों नामा अलरेडि दाहाय गोजाम गोदान गैलालै नोंसोरो मिलायनायखौ आङो मिलायनायनिसो बुंदों आरो मिलायनोनो आं बिदि खालामदों मा बिसोर 20 बोसोर जाबाय होनलायनांगौ जायो बे माबा जायाना बिसोराबो मोनसे ग्रुप थाबाय दा ओंखायनो आं बुंदों ओरैनिबाबो बिसोरजों रायलायनानै
समाधान जाया ओंखायनो आं बिटिसिनि बाहेरानिफ्राय गभर्नमेन्टखौ बिबाय थादों ओमफ्राय मा डिस्ट्रिक्ट थाबावखो धेमाजियाथ' बुंबाय दा बेलाय नङा होमबा धुबुरि दङ धुबुरि डिस्ट्रिक्ट दं नामा